खुलुमबाय दिनै दैलि खौरां निउस पर्टेलनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जों मिथिहरनाय जायोदि दिनै दाउलिगुरि गेलेग्रा फोथाराव सानथामनि थाखाय बर'नि मुंदांखा बारलांफा थियेटारखौ बर' थियेटारखौ साफ्रोमखौबो नायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जादों आरो लोगोसे बिथांमोना बे कमिटियाव मा फाल्ला दिहुननो सानदों आं बिथांमोनाव सोंनानै लानि अब्ला राजाफोरनिसिम गोजोननाय जासिहरनाय जाबाय। जोंहा दिनैनि नैबे फैनायनि जाहोनानो जाबाय जोंहा दाउलिगुरि गेवलां गेलेग्रा फोथारावहाय जा मोनसे बर' बारलांफा थियेटार लाबोनाय जादों। बेखौ जोङो 11, 12, 13 बे मोनथाम दिनावहाय दिन्थिनाय जागोन। टिकेटनि बेसेना सिजोन टिकेटआहाय 300, ओमफ्राय दैलि टिकेटआवहाय सियारावहाय 150, ओमफ्राय आरो गेलारियावहाय 100 रां खालामनाय जादों। सिजोन टिकेटआवहाय नोङो गांसे टिकेटजोंहाय सानसेयावहाय 3 नायनो हागोन आरो खनसेयैनो, ओमफ्राय आरो नोङो सानसेयाव सासे खरै नायोबा 3 नायनो हागोन। आरो सिजोन टिकेटजों लोगोसे जोंहा लटारिबो लाफानाय जादों। बेहाय प्राइस हिसाबै दं, बेहाय फार्स्ट प्राइजआवहाय दङ 10,000, ओमफ्राय सेकेन्ड प्राइजआव दङ 5,000। बेखौहाय जोङो दाउलिगुरि गामिनि जों ज' जानानै लाबोनाय जादों आरो बेखौ जोङो गिबि सानावहाय मोनसे बिदिन्था होननाय मोनसे नाटकखौ देखायनाय जागोन आरो गिबि सानावहाय, ओमफ्राय नैथियावहाय, ओमफ्राय आरो 12आवहाय आन्दोनि सल', ओमफ्राय आरो लास्टआवहाय गोरोन्थिनि अनजिमा। रायजो राजाफोरखौहाय जोंनि नैबे थियेटारखौहाय लैहोर लैहोर फैनानै जों नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। लोगोसे जोंहा बेहाय साइकेल दोननाय, बाइक दोननाय, गारि दोननाय पार्किंनि सुबिदा दं। बेखायनो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय जों गुरै खावलायहरनाय जाबाय।